Udah. Nah, heeh. Monas Bara, good morning. Morning.
Zirina बर' Hi आब' Good morning. मा खालामदों आब' ओरैनो दं दासो सिखारदों आं आगै। अमाया फुङावनो आदार जादो अ मासेया खामसालिनि लाइनखौ गोमोरलाय फेत्ला खामसालिनि लाइनखौ गोमोर।
morning, guys. Mix YouTuber like Don Abo. Good morning. Thank you. Good morning. Agay. Ma खबर Abo. Moजांथ' agay. On. Hello nữa hai. Ang sesla sesibay dong le agay.
सियार गिला सिबबाय दं आं
orang status good morning, hello, hi, SMD blog, hi, good morning, morning. Like हरना होदो सोर सोर नायदों अननानै
लोगोफोर सोर सोर नायदों अननानै लाइक हरना होदो कमेन्ट हरदो लोगोफोर लाल साहा फुदुंसै नै हाइजें होबाय
हरना होदो लोगोफोर सोर नायदो बेनो नायसो आं माबा गोदान जाफिननाय बायदि मोनदों इयावलाय मानोथो 13 मिनिट 15 माबा जाबाय दं नायसो बेनो बेनो मोनसेयानो जाबाय दं आं सानदों गोदान जाफिनदो बेखौनो बारबाय नायनायानो मबाइला दसे मोजां सुहैदोलै सालोंसै आं नोंनाव सापातसो बिहरनो नागिरदोंमोन गरनै बिना लायलाय मा जानोखाय अमाया बोरै गाबोरदों बेटला बै सैमाया मा जादोंलै
Langsung. Gile. Lan kıbe. Lan kıbe.